खौसेथियानो जोंनि गोहो आरो खौसेथिजोंसो जों जौगागोन। नंगौ, बे समाव खौसेथिनि बाथ्रा बुंदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा फोरमायदों, जों खौसे थायोब्ला जा एसटि होनायनि थांखि बेखौ जोंहा जेबो गिनांगौ जानाय नङा। नंगौ, बे समाव जुदि जों खौसे जायोब्ला जा मोनद' हारि, जा गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो एसटि होनो लानाय थांखि लादों, बे थांखिखौ जोंहा जेबो गिनांगौ जानाय नङा होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा। बिटिसिखौ जों बासायनांगोन, जों खौसे जानो जों आरोबाव सावरायफिनगोन। खौसे जायोब्ला जोंनि थाखाय मोजां। जों सिगांबो खौसेथिनि बाथ्रा बुंबोदोंमोन एबा सावरायनो नागिरदोंमोन आरो इयुनावबो जों खौसेथि जानो थाखाय जों सावरायफिनगोन। खौसेथि जाब्लासो जों जौगागोन आरो खौसेथि जानानै जों बिटिसिनि माखासे मोननांगौफोरखौ फोथांना लाखिनांगोन आरो जों गोबां खस्थ' खालामनानै जों बिटिसिखौ मोननो हादों, बेखौ जों बासायनांगोन। खौसेथि जायोब्लासो जों जौगागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रिहन दैमारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि जों जुदि खौसेथि थायोब्ला जा एसटि डिमान्ड खालामदों एबा जा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि थांखि, बे थांखिखौ जोंहा जेबो गिनांगौ जानाय नङा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रिहन दैमारि बिथाङा। जेराव गोबां जोंनि बर'नि एबा ट्राइबेलनि माहारियारि आफादफोरा जोंनि साफ्रोमबो ट्राइबेलफोरनि दैदेनगिरि, साफ्रोमबो जोंनि ट्राइबेलनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौबो खौसे जानायनि स्ल'गान होबोगासिनो दं। थिग बेबायदिनो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा खौसेथि जानायनि बाथ्रा बुंदों आरो खौसेथि जायोब्ला जोंहा जेबो गिनांगौ गैया होननानै बे समाव खुथारै बाथ्रा बुंदों रिहन दैमारि बिथाङा। जोंथ' सिगाङावबो बुंदोंमोन ना, जों सिगाङावबो रायलायदों, नाथाय जोंनि गेजेराव गोरोबलायिखायसो बेबायदि जाना थादोंना। जों आसा खालामदों इयुननि समावबो रायलायनायावथ' जों रेडि दं, रायलायगोन जों। खौसे जानो हायोबाथ' मोजां बाथ्रा। जोंहा बिटिसि मोनबाय, एथ' आन्दलन खालामना मोनबाय, बेखौ जों फोसाबनांगौ, मोजां खालामनांगौ। सरकारा गोबां सुबिदा होनो नागिरगासिनो दं, बे सुबिदाफोरखौ जों लानांगौ। जोंनि गेजेराव जुदि एना एनि जाना थायोबाथ' बे सुबिदाखौ जों मोननाय नङा, जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्ला। आरो खौसेथि थायोब्लानो जि एसटिनि जिथु गिनांगौ जानाय, बे जेबो गिनांगौ जानाय नङा, जों जुदि खौसे थायोब्ला। दा जोंनि गेजेराव बेबायदिनो एना एनि जालायनायखायसो गुबुनाथ' एडभान्टेज लागोन ना बिदि नुयोबाथ', नङा होमबा?